मानसियालाय फाग्लिसो ना माथो मिनिबाय थाबाय। औ एसे फाग्लियानो मानसिया। फाग्लिखायनोथ' अननानै आं गारनो बाबाय। बेनिखायनो नों जों सानैनि गेजेराव दाहाबसै। मा बुंनाय जादों? नों इसिबां खस्थ'आव दङ, सासे सिख्लाखौ लानानै नों इसिबां टेनसनाव दङ। नोंनि गार्लफ्रेन्डआ फाग्लिलाय, आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ मोजां खालामगोन। बिनि उनाव नोंनि गार्लफ्रेन्डआ मोजां जाबा जों सानैबो हाबा जागोन। बापावै होमबाबो नों जों सानैखौ मोजां मोनलाय होआ आरो? जों सानैजों बिराद आमथा आमथा गोसो थोलायोलै। नों मानो बुजियाब्रा मादै क्लिअपेट्रा? ओइ रजे, नों आंखौ मादै जायो नामा गावनि जानो गोनां बिसिखौनो? ओइ नों माबा मोनसे बुंगोन ना? रजे मेथादों नामा रजे? औ बे टपिरामा आंनिसो। बिनानाव, नों हायोबा टपिरामखौ ब्रेकआप खालामदो। नोंनि मेलेमाबो बारा मोजां नङा, नोंखौ आं डाक्टरनाव लांनोसै। आंनि मेलेमा मोजांब्रा, मालाबा रागा जोंबासो दसेनो दौदिनि उथिनाय बायदि जायो। जों टपिरामजों आंजों गोदो गोदाय उन्दैनिफ्रायनो गोसो थोलायदों। उन्दैनिफ्राय? औ, जेब्ला आं रायज्लायनो रोंहां जादोंमोन, अग्लि अग्लाब ग्लाब होनग्रा जादों, बेनिफ्रायनो आं टपिरामखौ जि मोथो आमथा आमथा गोसो थोखायो माने। दा टपिराम सनाया आंनि अक्सिजेनसो। बे अक्सिजेनखौ जुदि नों सेनानै लाङोबा आं माब्रै हां लानानै थागोन? टपिराम सनाया आंनि आमाय थुख्लुसो, आंनि बिबु, आंनि हां, आंनि खोमानि गुदुं। बुंनो थाङोबा आंनि H2 आरो। मालायनि H2 दैबा, आंनि H2 टपिरामसो। बेनिखायनो आंनि H2 खौ मानो सेनानै लानो नागिरदों नोंलाय? आं बोरै थांनानै थानो हानो दे बुंलाय? आंबो बुजिदों जारौ, टपिरामा नोंनि अक्सिजेन होननानै। अब्लाबो नोंनो गोदान अक्सिजेन होबालाय जागोन ना जाया? नोंनो बेसेबां नांगौ एसेबां फैसा होगोन आं। खालि आंनो नोंनि अक्सिजेनखौल' होदो। नों आंनि होनाय फैसाजों अक्सिजेन बायनानै लाबानो जाबाय। फैसा? औ, नोंनो जेसेबां नांगौ एसेबां फैसा होगोन आं। बापावै मा फैसाजों मानसि बायनो नागिरलायखोब्रा लासिंसिं। आं फैसाजों बायजाग्रा मानसि नङालै। टपिराम सना, थांलाय हटेलनिफ्राय माबा मोनसे जाग्रा अर्डार खालामना लाना फैलाय। ओइलाय नोंसालायालाय? मा गावनि गार्लफ्रेन्डनि सिगाङावनो बेफोरबायदि बुङो नोङो? नोंनि गार्लफ्रेन्डआ माबा मोनसे जानो लुबैदों खोमा? लुगैनायालाय लुगैदोंथ' आरो। दे होमबालाय। ओइ मोजाङैनो रायलायदो। सिन्था नट, आं मोजाङैनो रायलायगोन। एन्टनिय' नोंबो थांलाय। जागोन आयै। मा मुंमोनलाय नोंना? आंनि मुङाना गलापि बसुमतारी। आच्छा गलापि, आं टपिरामखौ जोबोद मोजां मोनो। आंबो टपिरामखौ बिराद मोजां मोनो। आंथ' नोंनिख्रुइ सिगांबो मोजां मोनबावदोंसो। मिथिगौ बिनानाव गलापि, आं टपिरामखौ मोजां मोनो। नाथाय आंबो टपिरामखौ गोसो थोयो। बेनिखायनो आं नोंनो फैसा होनोसै। दानि जुगाव फैसायासो देरसिनखा। फैसानि थाखायनो खायसे मानसिफ्रा मान सनमान, गावनि अभिमान गासिखौबो फानजोबो। आंथ' नोंनो ओरैनोसो जासिबावदों फैसाखौ। लादो दे। मासे फैसा जासिगासिनो दंब्रा, बेसेसो होगोन बेलाय? नों जुदि टपिरामखौ ब्रेकआप खालामो, अब्ला आं नोंनो 5 लाख रां होगोन। खोमायासो बोरैबा खोनादों आंना। नोंगौखौसो खोनाखो ना नङाखौसो खोनाखोथाय? आच्छा, 5 लाख राङा खम जादोंबा आं नोंनो 10 लाख रां होगोन। 10 लाख रां? औ, 10 लाख रांजों नोङो बिजनेसबो खालामनो हागोन। नों मा खालामनो सानदों लाइफआव खालामना लाबानो जाबाय। लायला जामायला, 10 लाख रां मोनबा आंनि बाइकनि किस्तिखौ माथो आं सानसेयावनो फोजोबनो हागोनलै। बेनिफ्राय जाना आग्लायबावगोनसो माथो। नों सिन्था खालामनाङा, बे खोथाखौ आं टपिरामनोबो खोन्थाया। नोंबो खोन्थानाङा। सिरि टपिरामजों ब्रेकआप खालामबानो जाबाय नों। आरो फैसाखौ माला नांगौ बुंबानो जाबाय। टपिरामाथ' आंनो 20,000ल' होनो ओंखारदोंलै। माथो क्लिअपेट्राया 10 लाख रां होनो ओंखारबाय। होमबाथ' दिला क्लिअपेट्रानासो बांसिन मोजांलै। मा खालामनो मा मानसि जाबायलै आं। जेबो साननाङा दे, नों गिनो नाङा। आंनिफ्राय फैसा लादों होननानै नों खोन्थायाबानो जाबाय। दानि जुगावलाय आरो एसे एनैखौलाय कमप्रमाइस खालामखानांगौ ना। जेराव फैसा दं बेवहायसो गासिबो दं। बेनिखायनो नों बिनानावा आंनि खोथाखौ लादो। आं साननानै नायबावनोसै नामा? दे, माबार साननानै आंनो खबर हरफिनबानो जाबाय। नोंनि नाम्बारखौ आंनो हरदो। आंनि नाम्बारा ना 200 300 500। माथो नाम्बारा गोरलैथार, गोसोआव थाखाबाय आं दे। सना गलापि, माबाफोर उसुबिदा मोनदों नामा? गैया मोनाखै। आच्छा क्लिअपेट्रा, मा सानखो? आंलाय जेब्लाबो नोंनि खोथाखौल' सानो। बिनि अनगाब्रा। आं हासुनो ओंखारदों दे, नोंसोर रायलायबाय थाथ'लाय। आंबो थांफानांगौ नामा? थांफानाङा, आं हारसिंनो हाखायो। आयै, आंबो वाशरुमाव थांनि, आं एसे दाउट जादों। दे थां। टपिराम रजे। खर'नि बेमानि जे होननानै बुंदों। आं खोनासंनो बाबायलै। मानो आंखौ रजे होनबाय थायोब्रा, लासिंसिं मोनथारबायलां। नोंलाय आंनि जाखागोन ना। आरो नोंनि बे फाग्लि गार्लफ्रेन्डखौलाय नोंलाय मानोथो गोसो थोदों? फाग्लि नालाय गोसो थोदोंब्रा, मोजांबा आं गोसो थोआमोन ना। दा बेखौ फाग्लि होननानै रावबो हाबा खालामनाय नङा। बेनिखायनो आं बेखौ हाबा खालामनोसै। बिराद मोजां सानथारो माथो नोंलाय टपिराम सना। नोमफा। नोंनि बेफोरबायदि गोफा रावखौनो आं बिराद मोजां खोनायो सना। नोंनि बेफोरबायदि रागा जोंनाय रावखौनो जागौ मोनलायलायो आं। मा खालामनांगौ जाखोब्रा? माथो टपिरामनि जानो गोनां हिनजावा डेन्जार माहाजोनथारलै। फैसाखौनो दै बायदि स' गारनो नागिरखायो टपिरामनि थाखाय। इसिबां दुर्लाभ खालामथारोना बियो। फारसेथिंजाय आंनोबो फैसा नांखागौलै। मा खालामबावनांगौ जाखोब्रा?
आरो गुबुन फारसेथिं आंहा टफिरामनो जबानबो होनानै होखाबाय आंनि आइया मालाबाबो मालायखौ फोथाय खेबस' खालामनो होआखैलै माने सोरनोबा फैसा थाखानि लेनदेन खोथा होनायाव आरो गोसोनि समायखिराखौथ' आं बुंनो रोंला नाथाय फैसा थाखानि खेथ्रआव जेराव मुलाम्फा दं बेवहायनो थांनाय साबसिन जागोन नामा मा खालामबावनांगौ जाखोब्रा दाय नोंनि मुङा गलाफि होनदों नामा औ आंनि मुङा गलाफि बसुमतारी नंमारगौ ना नंगौब्रा नंगौ नाथाय नोंखौ नुनायावथ' गलाफि बायदि नुवाखै नों गलाफि मारना औ आं गलाफि मार आं सिख्लासो आंथ' नोंखौ हौवा होननानै बुङाखै आच्छा बुंलाय नोंनि गुबै सिनायथिया मा सिनायथियाबो मोननै मोनथाम थालायो नामाब्रा आंनि मुङा गलाफि बसुमतारीलै बे बुहुमानो थगायसुलाबा सिनायथियालाय माथोबाव बुं नों सोर आइलाय जामायला मा जाबानांगौ जाखोब्रा आंखौ हमनो हाबाय नामाब्रा बियो हौवा होननानै बुं नों सोर नङाबा आं जोंहानि आइनो खोन्थानोसै आइया मिथिब्लाथ' नोंखौ डाइरेक्ट जेलावसो हरगोन दाबो सम दं बुं नों सोर आइया जाम्बि जानो हागौ नाथाय आं नङा बुंगोन ना आं जाबाय एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा थारैनो नों जोबोद समायना नोंनि कनफिडेन्सखौ आं जोबोद मोजां मोनबाय गुड लाक बिखाखौनो खावसे थांनाय बायदि मोनबायलै क्लिअपेट्रानि फिसालाया मासे स्मार्टब्रा आंखौ हौवा होननानै बोरै सिनायखोलै बिमायानो सिनायलायबावाखै दा मा जाबावनांगौ जाखोब्रा टफिरामनिफ्रायबो फैसा मोननाय नंला क्लिअपेट्रानिफ्रायबो फैसा मोननाय नंला जियानो जादोला खारखुमालांसैलां ओइ क्लिअपेट्रा मानो बुजियाब्रा मालायनि मोजां मोननायखौ मानो सेफायना होनो नागिरोलै टफिराम नों बे सिख्लाखौ मोजां मोनाखैथ' बेमारि जानायखायसो फाग्लि जानायखायसो नों गोसो थोदों बे मोजां जानाय मोनब्ला नों गोसो थोनाय नङामोन ना बेखौ गोसो थोनाय होननानै बुङा बेखौ अननायसो होननानै बुङो बेखौ बेसारि साननानैसो नोङो अननाय होनायसो होननानै बुङो अननायखौनो गोसो थोनाय होननानै बुङा आयै मा जाखो फिसा बियो जियानो बुङा मानो बेखौनो आफा गदाय खालामथारनांगौ नोमाया बेखौनो जुजिगासिनो दङ दा बेजो फैफानाय गार्लफ्रेन्डखौ बेनो फैसा होनानै नोंसा नोम्फा गदायखौ बायनोसै आं जागोन आयै नों सिन्था खालामनाङा ओइ गलाफि खारखुमानोसो नागिरदोंमोन नुहुरलायबाय सुवादा गलाफि फैदो साहा लोंफैदो आला बिमानो खोन्थायाखै नामाब्रा बियो आं हौवासो होननानै आचार थाइबानि लारु जगा देखा जायगा आंबो एमाव राजा ओरैनो नङाथ' माबा मोनसे जानांगौबा बयनिबो खर'आव गाखोगोन साल्ला फैदो गलाफि बिनानाव साहा लोंफैदो गलाफि नामा होमबा आं खोथाखौ फाइनाल खालामनोसै गलाफि नों मा सानखो आं जेबो सानाखै ओइ मानो जेबो सानाखै आं टफिरामखौ मोजां मोनो होननानै बुंब्रा एसे नार्भास जादोंलै नार्भास आसलथे खोथाया मा मिथिगौ ना बिनि फिसालाया आंखौ एमाव राजा होननानै मिथिबाय बाबा नंगौना नङाब्रा खारनोसैसो नामा आङो र' बिमायाथ' मिथियाखैना गलाफि मा जागोन नोंलाय आं जेबो जायालै बे फुल बुंनानै फैखादों आंना जागोन दे मालाबा ज' लोंलायफिनगोन टफिराम जोंनि हाबाखौ आं थाबैनो खालामनोसै गलाफिखौ ब्रेकआप खालामदो जाबाय उनाव मोजां रायलायफिनसिगोन बाय माखौ मिनिखो नों एन्टनिय ओरैनो मिनिनो ओंखारदों आं आच्छा मा खालामगोन आयै हाबाखौ नों बेजोंनो फिक्स खालामनोसै नामा माथो थैना थांसान्दियावलाय सासे लोगोरि नांखागौ ना नोम्फा लानानैसो गारगोन आं सिन्था खालामनाङा नोंसोर उन्दैनिफ्रायनो नोम्फा लोगो मोनाखै बे बारा नोंसोरनो बिफा सासे होखाथारगोन आं आरो बे टफिरामानो नोंसोरनि बिफा जागोन दे आयै एमाव राजा थारैनो नों जोबोद मानसिया एट्रेक्टिभथार नोंनाव माबा मोनसे बोगथामा गोहो दङ जायनि थाखाय आंनि गोसोखौ नों दिनै बोनो हाबाय बेनोथ'लै मा खालामबावनांगौ बे क्लिअपेट्राखौ आं हले जेबो मिथिया आंनो 20,000 फैसाखौ होनांगोन र'ब्रा खामानियानो जाजोबासै माथो क्लिअपेट्रायालाय माथो जेबोखौनो बुङासै माबा आंखौसो नांगौ बुंबाय थाबाय बे नोंसोरनि प्रब्लेमब्रा आं नाटक खालामनांगौ नालाय खालामबाय फारसेथिं हमजाबायबो साला क्लिअपेट्रानि फिसालाया आंखौ हौवा होननानै मिथिखाबायब्रा माब्रै आं मा मिथिगौ आंनि खाथियाव जि आंखौ खुदुमांहां आंजों रायलायफैथारबायलै जि बोरैबा मोनबाय आं गिनायानो एन्जर फिसा खारलाय मावजि फिसा खारलाय खारदो साला मोदोमाव आंना नों मालायनि खर'आव गाखोग्रायानो गियो नामा आंबो गिनायालाय गियाब्रा थेवबो हिनजाव जाना थांनायाव हौवा होननानै हमजाबा एसे लासिंसिन जायोना मानिनांगोनलै क्लिअपेट्रानि फिसालाखौ ओइ बे एन्टनिय'आ बिराद स्मार्टलै फंबाय उन्दै आलफ्रेड'आ एसे मोजां नाथाय बे एन्टनिय'आ बिराद स्मार्टलै मालाबा गोदनायाव नांलायनाय गोदना खेख्रा जालायनाय बुनानै दोननांगौ बेखौ एसे गोहो दंबा मानोथो क्लिअपेट्रानिफ्राय दासिमबो गोजान जानो हायाखै दान नोंनि बुंनाया मानसिखौ बुनो होनबाबो हायाब्रा गोसो जाबालाय मानसिखौलाय मानो बुनो हाया गासिबो गोसोबानो था गन्दाय लानानै थां थिं दांनो हायोब्रा बेबो नंगौ अब्लाबो आंनो फैसाखौ नांगौलै जागोन जबान होबाय जेब्ला होनोसै आं नाथाय आंखौबो गेजेर हेफाजाब होबाय थानांगोन दै आं क्लिअपेट्राखौ लानो हाया आच्छा थाइबानि लारु आंखौ आंनि अफिससिम दोनै थां मा अफिसाव मावो नोंलाय बैलाय बै फ्लिपकार्ट अफिस मिस अफिस एमाजन अफिस इबे अफिसालाय बेवहायनो मावो माथो आं आच्छा दे आं बिथिंनो लांगासिनो दिनैनि दिनाबा माबोरै थांगोनलै जायखिजाया मोजाङै थांबानो जाबाय दे आयौ बाला मा एसे गुसु गुलाथारसि सुनांगौ फुङावनो
बालि मानसि जानाया बेसेबां खस्थ' नङाहाय बेनि सायाव गोजां बोथोरबावसो बेखौनो मानसिफोरा गोजां बोथोरखौ जि मोजां मोनो बादुला बादुलि मानसिफोरासो मोजां मोनो खोमाहाय गोजां बोथोरखौ जोंफोर मावथिफोरालाय माथो खामानि मावनांगौनि थाखायनो गोजांनायखौनो हाया हरावबो सिमां नुहां जाबानो हासुनो ओंखारलायगोनला आरो मोजां मोजां सिमां नुनायावनो हासुनो ओंखारलायगोन जेरैबो जारलासो गोजां बोथोरबाथाय हासुनायनिबो प्रब्लेम फुङाव सिखारनो बानायनिबो प्रब्लेम दै गुसुनिबो टेनसन बाया अर सायलायलायनानैसो थोरसि सुनांसिगोन आं उपाय गैला थांनानै थानो थाखायथ' खस्थ' खालामखानांगोन खस्थ' खालामबासो ओंखाम मोनजागोन ओंखाम मोनजाबासो जिउआ थाजिम जागोन अब्लासो बोलो मोनगोन होमबाबो बे बोथोरनि सानाथ' दुंनांगौना मानो एसे गोबाव खालामखो बेलाय फाग्लि सान्दुङा आंहासो जा खस्थ' मोनबाय थोरसि सुनांगौआ राजखुंग्रि आंखौ गोसोखांदों नामाब्रा आंबो गोसोआव दङब्रा नोंसोरबायदि मुनुस मायाया गोलोम बोथोर समाव आंखौ बोरै बासियो बोरै नेग्लेक्ट खालामो बिमा गदायनि फिसा बायदि बोरै आंखौ सै मै खालामो जि सुनोबाल' आंखौ गोसोखाङोमोन नङा होमबा गोलोम बोथोराव मानो आंखौ नंनायनि नङिनि गोसोखांगासिनोलाय मा नायनोमोन बिसोरनि उतपातखौ आंखौ थुख्लायलायनो ओंखारलायोमोन बिसोरनासो सान्दुङा दिनै जें जाथारबाय बिराद बुरजा डिग्री लानानै दिनै बुहुमाव फैबाय होनलायलायनानै आंखौ जिबायदि बखियोमोन मालायफोरखौबा जेरै पात्ता लायो आंखौबा पात्ता लाया साला दासो आंखौ नांगौ जादों सान्दुं नोंहा नोंनि डिउटि खादा नोंहा सान्दुं दुंनांगौआ नोमा नोमफाय आंनो बेथन होनानै दोनखानाय नालाय नोंसोर दुं होनबानो दुंनांगौ नोंसोर दुंनाङा होनबानो दुंनाङा नङा होमबा दुंनो गोसो गैया बेखौ बुं गोलोम बोथोरावल' दुंफै नोङो आंनि गोसो गोलोम बोथोराव जेंबो दुंनो हागौ गोजां बोथोराव थाखुमानानैबो थानो हागौ बे आंनि गोसो होमबालाय डिउटिखौ बेलेगनो होदो बाल होमबालाय डिउटिखौ अखाफोरनो होदो आरो नों जुदि डिउटि मावनो बाबायबा फङालिसो बे अखाफोरा दसेनो गावदां जालाय दसेनो फिसा जालाय मुदानो बेरा सोलायलायबाय थायो अखाफोरना खामानि गैया अखाफोरा जुदि नोंसोरनो सानाव सोरां होनांगौ नोंसोर गैला बेनिखायनो आंखौ फुजा खालाम फुजा दुंनो गोसोबा दुंनो गोसो गैयाबा था आंहा दै गुदुं फुदुंनानै थोरसि सुगोन माथो मालाय माखौथो दावराव खालामबाय थादों आं थांनोसै दसे दोमैना थाहैनोसै आं 12ता 1थायावसो नुजाफैफिनगोन फुङावसो नोंखौ नांगौ दा 12ता 1थायावलाय मानो नांगौसै आंनि गोसो दुगाखाबाला सान्दुं राजायाबो गोसोआव लाखिलायथारो आरो गोलोम बोथोराव रायनायखौ बालनि बाफ्रे दावसो देलाय थोरसि सुनायाबो अर सायनासो सुयो होमबा गोजांसोदोंहाय बेनिखायनो अर सायदों आरो माबा दैयानो जाहां गुसुथार बिनि सायाव दैखरनि दै बावसो जिबायदि गुसु आयु दे थाब सुदो साहा फुदुंहैनोसै आं माला नों साहा फुदुंहैगोन आरो माथो आंलाय फुंनि साहाखौ बांसिनानो आंसो फुदुङो आच्छा दुमफावालाय दुमफावा बिबैजों मालाय गामियाव थांदों आच्छा दे दुमफावाय आंखौ आफा होनलायथारनो रोंबाय माथो नोंलाय साबास बेटि साबास दासो मोजां मोनलायबाय आं नोंनि खुगानिफ्राय बिफा होनजानो मोननानै मा एसे मोजां मोनदांथिलै बेलाय गावनि फिसाया गावखौ बिमा बिफा लिङोबा बिराद खुसि मोनथारो माथो आयै नोंबो बिदिनो मोनदोंमोन नामा मोनोथ' आरो फिसाफोरा जेब्ला बिमा लिङो बिफा लिंजेनो थाबायनो रोंजेनो बेसेबां खुसि मोनो बे खुसिखौ मालाबाबो बायनानै मोना जोबोद मोजां खुसि बियो दिनै आं बुजिबाय आयै बिफा जानो मोननानै बिफा लिंजाबा बेसेबां खुसि मोनो दे आं साहा फुदुंहैनोसै दिनैनि बे खुसियाव आफि दाबो थोरसिखौनो सुखांला नोंहा सुनोसै आं एसे गुसुखाय बोरैबा मोनदोंमोन आरो दाथ' गुसुबाबो सुनांसिगोन नङा होमबा नों सिन्था खालामनाङा दे बिखुनजाय आं सुनोसै आयो माला आंखौबो आइ होनलायथारदों फै आंनि खाथियाव थाब देदो दे दुम्फा फिसा आंजों खामानियाव हेफाजाब होनो दे दुम्फा फिसा गुड एमाव राजा गुड जब बिदिनो मोजां खामानि मावलांबाय था जागोन सार थांनो हासिगोन नों आइला मा खबर गलापी बसुमतारी सेसै दानाबा ओमफ्राय बेलाय जोंनि अफिसावलाय मानो फैनांगौ जाखोब्रा आदा एमाव राजा बे आंनि आदा गेदेर एमाव राजा मुङा बेना एन्टनिय आइला जामाइला क्लिअपेट्रानिसो अफिस नामाब्रा बेलाय मायाव गाब्र फैना लाफ्ला गोलैयागै बे अफिसनिफ्राय होखारबा आंखौ मा जानांगौ जाखो मा सानखो गलापी आदा बेनि मुङा गलापी नङा एमाव राजासो नों बेफोरखौ जेबो मिन्थिया आच्छा एमाव राजा फैलाय नोंजों फंसे बाथ्रा दं मा बाथ्रा दरमाहा मोननायनि आंनो साहा लोंहोआ नामा जागोन दे नङाबा आंजों आइनो खोन्थागोन जागोन
साला सुवादा ब्लेकमेल खालामनायदों नामाब्रा बांद्राय रागा जोंनोबा खर'नि थैखौ लोंगोनलां मा जाखो अमा राजा आंनो साहा लोंहोनो गोसो गैया नामा साहा लोंहोनोलाय गोसो दङ नाथाय मोनसे खोथा बुजिना मोनासै आं दि मावराजा बे खोथाखौ नोंसायनो मानो खोन्थायाखै नों जों आइनो खोन्थानायमोनब्ला नों दा आंजों रायलायनो मोननाय नङामोन जेलनि ओंखामसो जानो मोनसिगौमोन नोङो स्केम खालामनायनि दायाव आला स्केम औ बेबोथ' मोनसे स्केम ना नों हौवा मानसियानो हिन्जाव जानानै आइखौ थगायनो थांदोंमोन ना बेफोरबोसो मोनसे फ्रडनि साजाखौ मिथिखायो दा मा जायो आरो आइया बेफोरबायदिखौ मालाबाबो निमाहा होआ बेनिखायनो आं नोंखौ अनबाय नाथाय मानो होनोब्ला नों जोबोद समायना आला आं हौवा मानसियालाय बोरै समायना जानांगौ जाखोब्रा हौवा मानसियाबो समायना जायो नों जोबोद समायना बेनिखायनो आं नोंखौ अनबाय मानसियालाय बोरैबा ओरै थुरि साइसनिसो नामाब्रा माबायदि मानसिखौ लोगो मोनफ्लांनायसोब्रा आंलाय नुनायावलाय माथो हेन्डसाम बिराद मोजां नुथारो आखलालाय माथो बोरैबा साइसनिसोलै एमाव राजा नों जुदि जों आइनो खोन्थाजानो लुगैयाखैबा आंजों लं राइडआव थांगोन नामा मानो लं राइडआव थांनो आं नोंजों ओरैनो आं बरिं मोनदों आंहा डिउटि दङ नोंजों थाबाय थाबा आंहा डिउटि मावनो मोननाय नङा आरो डिउटि मावाबा आं बोरै बाइकनि इएमआइखौ सुख'नो बेफोरखौनो सिन्था खालामो नामा फै आंजोंल' आया हापां दिनैलाय मानो सादर मेखेला गानलाबायखोब्रा नोंलाय नों साइनाव सोंनो हाया मानो गानदों आं नों खोन्थाबालाय माथो जायो गावआनो बुंबाय मोनसे जायगायाव प्रग्राम दङ हारसा बांगालफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय दिनै मेखेला सादर गानलायो होननानै ओमफ्राय आंनाव मेखेला सादर गैया दा गावनियाव जि दङ बेखौ गानबाय बेखौनो जि रायबाय आंखौ आंनि मेखेला सादरखौलाय सोङावा मानो गानदों होननानै बेखौनो रागा जोंदों आंनाव गैया नालाय गावनाव थानायखौसो गानदोंमोन दा आंनावथ' दख'ना गोजासो ना आंनावथ' मेखेला सादर नाङा गावनोसो नांगौ होमबाबो सोंनानै गानबा मोजां जायो आरो माखौथो सोंलायनांगौ दे आं न'नि बिहामजोबानो गासैबो खोथाखौ सोंजोबनांगौ आरो नोंनो बुंबाय माथो मेखेला सादर गान होननानै आंना मेखेला सादर गैया नालाय नोंनिखौ दिहुनना गानबाय आरो माथो जाखो जाबाय दे जाबाय बांद्राय नांलायबाय थानांला बुंबा नांलायनायसो नुयो हिन्जावखौ मोजां आखल फोरोंनोबा फोरों बेवहाय गावनि गोसो बायदि मावबा जाया थांनोसै आं मिथिङाव हारसिंनो नुबाय नारजि बुदां नुबाय माबायदि खोथा बुङो नों साया सब खोथाखौनो सोंनांगौ आरो आङो गासैबो फिसा खोथाखौ जेनेबा सोङालासिनो गानबाय दे माथो जाखो आंथ' सिखाव खावाखैना गावनि बुंनायावसो गानदों दा बुंबाथाय आंनि खुगाखौ गोसा होननानै बुङो आसलथे सैथो खोथाखौ बुंबा मानसिफोरा खुगा बारा बुंखायो जेबो मोनथारां बिदि बुंबाबो जाबाय दे जेबो साननांला खर'खौ गुदुं मोनदोंब्ला थौदो केफेआव थांनानै कफि लोंहैनोसै नंगौ औ र' होमबा आं दख'ना गानना फैनि हेलौ क्लिअपेट्रा नोंथाङा जेबो जिंगासिनाङा आं फैगौ सप्तानिफ्राय खामानिखौ जागायनोसै दे गोजोननाय थाबाय नारजि बुदां जाबाय दा औ जाबाय ओमफ्राय सोरनि फन फैदोंमोन क्लिअपेट्राया बे थफिरानखौ हाबा लानो नागिरनाया बेनि फनमोन एक्चुअलि आङो क्लिअपेट्रानि मोनसे प्रजेक्ट मोनदों बेखौ फैगौ सप्तानिफ्राय मावनोसै क्लिअपेट्राया माहाजोनथार नामा बेफोरबायदियानो बुंजायो बिजनेसबो बिराद दं क्लिअपेट्रानाव दाथ' शपिं मलबो खुलिबावनो नागिरबावबाय पेट्रल पाम्पबो बिराद दङ आरो गुवाहाटियावबो फ्लेटफोराव भारा होयो होननानै खोनानो मोनदों दे मालायनि खोथा रायलायनाया बुहुत जाबाय थौदो कफि लोंहैनोसै दे आरो मोनसे खोथा नङा जाथिया दावदैजों रायलायखुमागासिनो दङ खोमाहाय आं मोजाङै खोनायाखै नामखौ आं दावदै बायदि मोनथारदों आरो बुंलायबावदोंसो माबा कफि लोंहैनो ना मानो होननानै बिसोरबो होमबालाय जों बेलेग जायगायाव थांनोसै बे जाथिखौनो नायगोन सोरजों मा खालामहैयो नायखुमाहैनांगौ मिथिबाय नोंबो मा सानो बे नङाहाय नारजि बुदां अमा राजाया बेसेबां दुखु होदों जाथिखौ फामेखौ बायदिसिना एरना होनानै जाथिजों ब्रेकआप खालामहोनाया अमा राजाखौ आं बिनि थाखाय एकदम रागायानो जोंगाया बिनि सायाव अमा राजानि बिनानाव जिबायदि चालु जाथिखौ थगायगोन बियो बेनिखायनो जाहाथे जाथिया खेबनै खेबथाम दुखु दा मोनथों होननानैसो आं जाथिखौ सेफ जनाव दोनदों नों बेखौनो गाज्रि साननाङा आं मिन्थियो हाफां नों मालाबाबो मालायनि गाज्रि साना थौदो उनाव मा जायो नायगोन बिदि उनाव मा जायो नायगोन होननायानोथ' बांद्राय गाज्रिसिन जालाङो जागोन दे बुजिबाय फैदो आंनि सना फैदो बाजौ सानजाबसे बाजौ सानजाबनै 1000 बाजौ सानजाबथाम 2000 बाजौ सानजाब्रै 2000 बाजौ सानजाबबा 2500 बाजौ सानजाबद' 3000 बाजौ सानजाबस्नि 3500 बाजौ सानजाबदाइन 4000 बाजौ सानजाबगु 4000 बाजौ सानजाबजि 10000 बाजौ सानजाबजिसे 22000 बाजौ सानजाबजिनै 6000 बाजौ सानजाबजिथाम 60000 बाजौ सानजाबजिब्रै 7000 वाइला जाबायला मा एसे साननाय फारिल' सानबाय थायोलै नों बेटा ओइ नोंखौ सोर एसेबां साननाय फारि साननो होबाय थायो सानखान्थि मास्टारा मानो थाखाय 500सिम साननो नांगौ जाखो 10निफ्राय 20सिम साननो होबाय बेनो थोबायना मानिबालाय 500आलागै सानो नामा मानसिया 500नि टेबोल होनाय सोर खोन्थानाय आरो बे माबे नोंनि स्कुलाव थाङाखै नामा दाबो मोनसे मिशन दङ बेना बेनिखायनो आं आजिंसो थांबाय बेवहायनो 500सो साननो हरजाबाय आं सोर मास्टार बियो
बाजौनि साननायबादि साननो होयो नामा सोरबा र' गाबोन फरायसालियाव थांनि आं आदा आंनि लोगो सासे आंखौ लिंहरदों आं थांनोसै दे मानो लोगोनि बार्थडे दङनो बेवहाय आं थांनो नागिरदों मा नोंसिनि लोगोफोरा बार्थडेआनो जोबा नामा दिनै नङा आदा बार्थडेनि बुस्थुसो बायनो नागिरदों बेवहाय थांनो नागिरदों आं आच्छा बारु थाइबानि लारु आच्छा फामे नोंखौ न'आव दोनहैनांसिगौ नामा आं नाङा गुमै आं हारसिंनो थांगोन जागोन दे आरो दावखाबाय था साननाय फारिया बन्द' खालाम साननांलाय बेयाव बांद्राय सानबाय थाबा खरा गाज्रि जागोन आरो गाबोन फरायसालियाव थांनानै मास्टारजों रायलायहैगोन आं थेंक इउ आदा गुमै आंबो थांनोसै आच्छा दे गोसोखौ बुरखायबाबो नाथाय गोसोआनो दाबो मानिया आं मा खालामबावनांगौ जेबो बुजिनानैनो मोनला दासिमबो आं आब' सोमसिजों मोगा मोगिखौनो जानो हाला मा खालामबावनो आं सरि जेबो नङा दे अब्लाबो एसे थाल लाबा मोजां जागोन नामा नङाबा खैफोदाव गोलैनो हागौ आइम सरि आं नोंखौ बहाबा नुनाय मोनदों नों जानो हागौ फेसबुकफोराव नुदों आं नोंखौ बहाबा नुथारदों नोंनि मुङा फामेमोन ना औ आंनि मुङा फामे आच्छा नों आंखौ बोरै सिनायो ओरैनोथ' आं नोंखौ बांद्राय मोजाङै सिनाया बिदिनो सिनायबाय मालाबा नुयो आरो दावसे देलायनिफ्रायबो सिनायबाय गाज्रि मोनाबा आं नोंखौ दोनलांनो हागोन ना जागोन दे फैदो गाखोफैदो जाबाय ना औ दे कम्फर्टेबल जिरायबानो जाबाय ओमफ्राय नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा दानसोरां दानसोराङा नोंनो होमबा औ आयौ माथो बैथ' फामेसो फामे